सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरो जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा दैदेनगिरिफोरजों बेबायदि मोनसे हस्तिया राजनिति बिथांमोना गेलेनो नाजादों नाथाय बियो हारिनि गेजेराव गुबुंले लाबोदों सावगारि आर'नाइयाव आङो बानायनो होदोंमोन किन्तु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। खुलुमबाय लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव गोनांथार आपडेट आरो माखासे इम्पर्टेन्ट बाथ्रा नोंथांमोनजों सावरायनो बा शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों। थारैनो नोंथांमोना नुदों जोंनि बर' हारिनि हारिमुखौ सिनायथि होग्रा, जोंनि हारिखौ सिनायथि होग्रा मोनसे गोथार जाय आर'नाइ, बे आर'नाइयाव माखासे पलिटिकेल्सनि सिम्बल कदमफोरनि सावगारि बोनानै लावदुम होननाया जाय गेमस्रि बयबो मिथिग्रा बयजोंबो मिथिजाग्रा गेमस्रि दैमारिनि हासबेन्ड लावदुमा आसामनि सीएमनो मान बावहैदों आरो रन्जित कुमार दास जाय बिजेपिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननो मान बावहैदों। दा बे बाथ्राया नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखागौ, बिनिनो गोबां बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो गोबां बाथ्रा सावरायनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे बर' हारिखौ सिनायथि होग्रा जाय आर'नाइखौ जे बिजेपिनि माखासे सावगारि, बे सावगारिखौ आर'नाइयाव बेरखांहोनानै बा बेखौ लिरहोनानै जे आसामनि सीएमनो मान बावहैबाय आरो बेयाव गोबां आफादफ्रा, गोबां रायजो राजाफ्रा, बर' रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो बिथांमोनखौ निमाहा बिनो होदोंमोन। नाथाय बे समाव लावदुम बिथाङा जाय गेमस्रिनि हासबेन्ड सासे ठेकेदारआ निमाहाखौ बिबाय। नोंथांमोना निमाहा बिनायनि जे सिस्टेम बेखौ नायना लाग्रो लावदुमा माबायदि निमाहा बिखो। गिबियावनो नोंथांनि चेनेलनि नायगिरिखौ गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा सीएम सारा जोंनि मानासाव फैदोंमोन, बेहाय आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नाइयाव आङो बानायनो होदोंमोन किन्तु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। पदुम बिबारा बारसे नेसनेल फ्लावारखाय आं इयाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिति लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिकचार लानानै बेखौ गावगाय स्टेटास होदोंमोन। आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया, जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव, जितु जों सानैबो थांदों। बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया। आं बेखौ खुनु राजनिति सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै। नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो मायबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन। बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द' खालामो, आं बेखौनो गुरै खावलायहरो। थारैनो नोंथांमोना लावदुमा निमाहा बिनायखौ नुखाबाय, बेहाय माबायदि बिदों आरो बिथाङा बुंदों जे बेखौ नेसनेलनि बिबार बा नेसनेल बिजेपिनि माने मोनसे गनायजाथावखाय बेखौ समायगोन होननानै गावनो माने बेखौ एरखांनो होदों बे आर'नाइयाव। आच्ছা, थिग दङ। नाथाय बिथाङा दिनै निमाहाखौ बिदों माबायदि? बिथाङा बिदों निमाहाखौ इसिबां गिदिर गोरोन्थि मावखांनायनि उनाव माने सर्टकाट 2-3 सेकेन्डनि गेजेरावनो बिथाङा बे बाथ्राखौ बेसांखिनियाव फोजोबदो होननानै नोंथांमोना बे निमाहा बिनायखौ नुदों। आरो बेवहाय मा होनदों? बिसोरनि थाखाय जेबो दाय गैया, बेवहाय जेबो गोरोन्थि जायाखै। अब्ला बिथांमोननि सायाव जेबो गोरोन्थि जायाखै। नाथाय दिनै बिथांमोननि सायाव बाथ्रा बुङोब्ला गोबां गेदेर गोरोन्थि जागोन। सोर गोरोन्थि जागोन? जोंफोरबायदि माखासे फिसा फिसा क्रिएटरफोरा, माखासे समाजारि, माखासे फिसा फिसा उन्दै थाखोनि मानसिफोरा बिथांमोननि सायाव आरो फिन बाथ्रा बुंबावोबा बिराद गेदेर गोरोन्थि जागोन। दिनै लावदुममोना थाखा फैसा एभेलेबेल, गोसो बायदि जेराव थांनो हायो, जेराव गोसो बेखौनो खालामनो हायो। दिनै थाखा फैसा दं होननानै बिथांमोना गावसोरनि जे पलिटिकेल्सनि माखासे एंगेलखौ लानानै माखासे गावसोरनि मिजिंखौ जाफुंहोनो थाखाय गावनि हारिनि हारिमुखौनो जे गुबुंले थासारियाव लांनानै माबेबा कदमफोरनि सावगारि बोनानै दा गावसोरखौ माने बिराद गोजौआव खालामनो नागिरदोंमोन। नाथाय दिनै निमाहा बिनांगौमोन।
आरो निमाहा बिनायनि सिस्टेमा माबायदि जाखो नोंथांमोना नुदोंना? सोरबाखि निमाहा बिनाया बेफोरबायदि सर्टकाट जायो। आरो एसेबां गिदिर गोरोन्थि खालामखांनायनि उनाव निमाहाखौ 2 सेकेन्डनि उनावनो मोनजानो लुबैदों आरो बिथाङा निमाहाखौ बिनांगौमोन गासैबो रायजो राजाफोरनि खेमाव। आरो बे निमाहाखौ माबायदि बिनांगौमोन? रेसपेक्ट होनांगौ। नाथाय बिनि निमाहा बिनायनि जे सिस्टेम बेखौ गनायजाथाव मोनाखै। बिनि निमाहा बिनायनि जे माखासे सिस्टेमा माबायदि गनायजाथाव नोंथांमोना बुजिखादोंना? माबायदि निमाहाखौ बिनांगौ। नाथाय बेफोरबायदि निमाहा बियोब्ला इसेबां गिदिर गोरोन्थि मावखांनायनि उनाव बे 1 सेकेन्डनि उनावनो बिथांखौ निमाहा होनो हागोन ना? दिनै हारिनि माखासे इसेबां गिदिर सिनायथिखौ गिदिर बरनाम खालामनानै 1 सेकेन्डआव निमाहा मोननो लुबैनाया बे बेसेबां गिदिर बाथ्रा जागोन। अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, बेयाव गोबां कमेन्ट फैदों बा निमाहा बिनाय सिस्टेमा बेबायदि जाया होननानै। निमाहाखौ आरो सोरनाव बिदों? गासैबो माहारियारि आफाद। आच्छा, माहारियारि आफादनि सिगाङाव बिथाङा निमाहा बिदों। थ' बे आर'नाइया माहारियारि आफादफोरनि नामा? सोरबा बर' माहारियारि आफादनि, सोरबा फरायसा आफादनि, सोरबा जिखुनु गोबां आफादफोर दङ जोंनि बर' हारिनि बा बर' समाजाव। बे माहारियारि आफादफोरनिथ' बे आर'नाइया नङा। बे हारिनिसो मोनसे, जोंनि रायजो राजानिसो मोनसे, रायजो राजा गासैबो जथायनि मोनसे हारिनिसो बेथ' आफादनि नङा। आफादनियाव मानो निमाहा बिखो? बिनि आरो निमाहा बिनायनि जे सिस्टेम बेथ' रेसपेक्ट होनांगौमोन, रायजो राजाफोरखौ सनमान होनांगौमोन। नाथाय दिनै सनमान होनाय बुस्थुखौबो बिथाङा निमाहा बिनाय समाव रोङाखै। सनमानखौ माबायदि बिनांगौ, निमाहाखौ माबायदि बिनांगौ? बे डाइरेक्टलि बुंबाय अनेक नेसनेल बे फ्लेग बेफोरबायदि आं गिबियावनो निमाहा बियो आरो बिनि उनाव मा बुंखो? बिसिनि सोमोन्दै बुंबाय, बिसिया जेबो गोरोन्थि गैया। थ' अब्ला साननानै नायदो बिथांनि जे निमाहा बिनाय सिस्टेम बे बेसेबां सैथो गनायजाथावना। नाथाय बे मोजां जायाखै, बेखौ रावबो गनायाखै। आरो बिथाङा मोजां रेसपेक्ट, हारिखौ रेसपेक्ट होनानै समाजनि रायजो राजाफोरखौ रेसपेक्ट सनमान मान होनानै बिथाङा मोजाङै निमाहा बिनांगौमोन। नाथाय बेफोरबायदि जेबो खालामाखै। दा बेफोरबायदि निमाहाखौ बियाखै। बे निमाहा बिनाया एसे माने रावनिबो गोसोआव माने गनायजाथाव जायाखै आरो। दा बेबायदि जानानै दङ। गोबां माने कमेन्ट फैदों, गोबां कुइसन जागासिनो दिनै। लावदुमा थाखा फैसा एभेलेबेल थानायखाय माने 1 सेकेन्डआवनो बेसेबा गिदिर गोरोन्थिनिफ्राय निमाहा मोननो लुबैदों। दा बेफोरबायदि बिराद गिदिर गिदिर कुइसन जागासिनो आरो। दा बांद्राय बाथ्रा बुंनो हाया जोंफोरबायदि माखासे फिसा फिसा क्रिएटरफोरा। बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनो दंब्लाबो नाथाय बांद्राय बाथ्रा बुंनो हाया। बिराद गिदिर गोरोन्थि जागोन, जोंहासो उल्था गोरोन्थि जागोन। जोंफोरखौसो आरो हमलायलांगोन, जोंनि सायावसो एक्सन लागोन। दा बेफोरबायदि। दा बिथाङा बुंदों बेसांखिनियावनो माखासे जे भाइराल ससियेल मिडियायाव सावरायनायखौ दोनदो होननानै बुंदों। आच्चा, बेसांखिनिखौ दोनजानो लुबैबायब्ला जोंनि हारिनि जे माखासे आफादफोरनियावल' मानो निमाहाखौ बिखो? जोंनि रायजो राजा, जोंनि बर' समाजाव, जोंनि हारिनि जे माखासे हारिनि जे समाजारि बिथिंनि जे माबायदि समाजनि खान्थि बादियै जे निमाहाखौ बिनांगौ, बेबायदि मानो बिनो हायासै बिथाङा? डाइरेक्ट सर्टकाट मानि थाखाय? दा बे बिराद गिदिर कुइसन। दा बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुङा। दा नोंथांमोना मा सानखो? दिनै लावदुम बिथाङा आर'नाइखौ गोरोन्थि लामाजों बा गोरोन्थियै बिथाङा सुहोनाय आगर बेरखांहोनायनि थाखाय माखासे पलिटिकेल्सनि सिम्बल होनानै बेफोरबायदि असनमान खालामनायनि थाखाय निमाहाखौ बिदों। नाथाय बे निमाहा बिनाया बेसेबां गनायजाथाव जाखो नोंथांमोननि नोजोराव? नोंथांमोना एसे एनालाइसिस खालामदो, बिनि सायाव बिजिरदो। नोंथांमोना मा सानो? कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो।